खुलुमबाय आंनि मुङा सरासनस्रा आं सिनायदों Okay, fine. Marriage, जिखुनु marriage, गोथार जुलि होनना So, गोथार जुलि होननाय लोगो means like marriage नि खोथा सानो बयहाबो नङाबा youthफ्रानो जायहा देरफुगासिनो बिसोरनि थाखाय बे खोथाया actually आं जाय marriage जाखाबाय बिसोर बुजिखासिगोन जाय marriage जायाखै बिसोरखौसो होनो लुबैदों आं बे खोथाखौ जायहा relationshipआव दं दायो आरो बेफोरनि बागै एसे बारा मिन्थिया माने future नि बागै जेबो decide खालामथ'वाखै दासिमबो बिसोरनि थाखायसो बे particular भिडिअ'आ आरो बेवहाय मोननै point लादों actually जायहा बुजिया बिसोरनि थाखाय आरो जाय बुजियो already like सानबाय like girlsफ्रा मानो फैसानि थाखायल' बांसिन हाबा जायो मायो होननानै मेनसन खालामो नङा होमबा दा रायलायो आं बिदि टाइपनि नङा अके लाइक आं साना रावखौ फैसानि थाखाय मानोबा जोंनाव बुजिनाय दं लाइक बिकज अफ देयर फिउचार सिकिउरिनि थाखाय खालामो बिसोर अके स' फार्स्ट अफ अल लेट्स स्टार्ट दिस फार्स्टआनो जाहैबाय एबाउट हाबानि खोथा अके जाय युथ दायो सानो लाइक रिलेशनशिपआव दङ अके दायो रिलेशनशिपआव दङ आरो सानो लाइक हाबा खालामनो फार्स्ट अफ अल बिसोरखौ होनो लुबैयो प्लिज फिउचारखौ फार्स्ट सिकिउर खालामगोन नोंसिनि फिउचारनि बागै सानगोन नङाबा हाबा जाखांनायनि उनाव हाजिरा मावनाय जानांगोन बेंगलर खालामनानै थानानै जानांगोन बिदि जायो अके फार प्लेसेस मानो खारो बेनि थाखायसो बिकज मानोबा नोंनाव डिउटि जाखाबाय डिउटि मोनसे फैबाय आफ्टार मेरिड देयर इज योर डिउटि नों फिट खालामनांगौ नों जेब्ला हारसिंमोन जेब्ला हाबा जायैनि सिगां हारसिंमोन बे समाव बिन्दास लाइक नोङो बिमा बिफानिफ्राय फैसा लानानै जाहै मायो बेरायहै गोसो बायदि बेराय बाट आफ्टार मेरिड इज डिफारेन्ट मेरिडनि उनाव मा जाहैखो लाइक नोंनि मोननै सानै जाहैबाय अके सानै जाहैखायो वाइफ एन्ड इउ स' फर द रिजन फिट खालामनो आन्थाथ' खामानि मावनांगोन नङा होमबा That's the thing. For that reason माने एसे खस्थ' जालांगोन जेब्ला नोंना फिउचारखौ नोङो सिगां सानखाबाय मेरिडनि सिगां नोंनि फिउचारनि बागै नों सानखाबायबा देन इउ आर सिकिउर आरो नोंनि फिसालानि थाखाय सिकिउर खालामनानै लानांगौ जायो नङा होमबा अके फाइन बिसिमल' एन्ड नेक्स्ट लेट्स काम टु द गार्ल्सफोरनि थाखाय गार्ल्सफोरखौ होनो लाइक फैसानि थाखाय हाबा खालामदों फैसानि थाखाय माने बे सेंग्राखौ गोसोथोदों मादों माने अके फाइन स' मेनि गार्ल्स दं खोमा जानो हागौ आं मिथिला मेबि 60% गार्ल्सफोर दं जायहा बुजिया बे फिउचारनि बागै साना खोमा जानो हागौ बिराद गार्ल्सफ्रा दङ जाय बिराद खम जानो हागौ बे गार्ल्सफोर साननो रोंनायफोर जाय फिउचारनि बागै साननाय बेनिखायनो जब गोनांखौ गोसो होयो एबा जब गोनां मानसिखौ मोजां मोनो एबा रिच मानसिखौ मोजां मोनो स' बेयावहाय माने आङो सानसै एक्सुवेलि आंनि पार्सपेक्टिभसो बेयो आंनि अपिनियनसो अके आं बिदि सानो बिसोरखौ फर साम गार्ल्स सामखौ नङा अके लाइक 60%खौ साननो हाया जानो हागौ लाइक मोजां साना बाट 40% आं मोजां सानो स' दे थिंक एबाउट लाइफ सिकिउरिं अके बिसोरनि फिसालानि थाखाय सानो एडभान्सआव फिसाला गैयि समावनो एबा हाबा जायैनि सिगांनो माने बिसोर फिसालानि थाखाय सानो गावसोरनि फिउचारनि थाखाय सानो कि बिजों थाहैनानै आं सुखुयै गोजोनै जाहैनो हागोन नामा होननानै स' बिसिमनोसै आरो लाइक सामफोरा गार्ल्सफ्रा मा सानो कि लाइक फैसा दं इउथ लाइफ दायो जों एसे देरफुनाय गोजा जानांगौ थानांगौ नङा होमबा बिदिल' साननाय गार्ल्सफोरबो दं स' बिसिमनोसै आं माने बारा एफाग्राब आं डिसक्राइब खालामनो हायासै बे आंनि पार्सपेक्टिभमोन कि लाइक बिराद सर्ट मेसेजमोन एक्चुवेलि सर्ट मेसेजमोन बेखौहाय एसे सामखौ सोदेरना माने खोथाफोर सोदेरना माने आं बेखौहाय एसे फोलावबाय 3 मिनिटसिम स' बिसिमनोसै लाभ इउ अल जेबो जाया आसा खालामो नोंसोरो मोजाङै दं आरो आइ हप कि नोंसोरनि दिनफ्रा मोजां जागोन 작은 बर 하리 자유만의 물강 돌스 문어 작은 돌로 고토 벌어거터